नैबेयाव मोनसे समायना हाबाफारि खुंदों बे हाबाफारिखौ नोंथांमोनहा मा उद्देश्य लाना आरो मानि थाखाय खुंनाय जादों? बेयो मोनसे रंजानायनि मोनसे फोरबो जाय रंजानायखौ बुङोब्ला जोङो मोनदांनो हायो जे सनितपुर जिल्लानि सिङावहाय जे साहा दिखियाजुलि हमना लादो रेलवे स्टेशननि साहा मोनसे थावनि गोबां गुदु अरनबारिमोन बियो गिबियाव अर्थात दिखियाजुलि हालामाव दिखियाजुलि हालामाव दा बे हादानाव बे जायगायाव जोङो फैनानै दासिमहालागै 25 बोसोरफोरा आबुं जाबाय बेनिफ्राय जों बेयाव थागिबि हिसाबै इसोर खुलुमग्रा हिसाबै जोङो मोनसे गिर्जा दं जाय एडेनबारि बाप्टिस्ट गिर्जा होननानै बुङो दा बे गिर्जा हिसाबै बियो 25 बोसोर आबुं जानानै फैबाय दा बेखौनो लानानै जों फोथायारिफ्रा मोनसे इसोरखौ बाख्नायनायजों रंजानायजों बेखौ हामबाय होननायनि मोनसे रुफाथि फोरबो फालिथाय बेखौ लानाय जादों दिनै 7 आरो 8 बे गाबोननि समसिम बे हाबाफारिया खुंजागोन। दिनै जे नोंथांमोना फैयै फैयै नैबे 25 बोसोराव आबुं जाबाय बेजों लोगोसे नोंथांमोनहा बे 25 बोसोर आबुं जानायजों लोगोसे माबायदि मोनदों गोसोआव? जोङो जोबोद खुसि लाख'लायनो हायै खुसि आरोखि जाय खुसिनि थाखाय जोङो दिनै बे फारिलाइखौ जोङो खुंनाय जादों मानोना जोंहा गोबां जेंना जेंसि दङमोन हाग्रा एवस्रांनायजों गोदान हादान हिसाबै बै समाव गोबां आंखालफोर दंमोन जिब जुनारफोरजों बायदि रोखोमजों नारा नाथा जुजिनांदोंमोन बे समाव इसोरा जोंखौ रैखा खालामबाय गिनां आजासे दैदेनबोबाय जाय इसोरनि अनखांनायखौ मोननानै दिनै जोंनि बे हालामा बा बे जोंनि गामिया जोंनि मण्डलिया ओरैबायदि मोजां थासारियाव फैबाय बे थासारिखौ लानानै जों इसोरखौ गौरब खालामो बा इसोरखौ बाख्नायनो थाखाय खुलुमनो थाखाय बे मोनसे मोजां फारिलाइखौ जों लानाय जादों। जोङो गोबांथार नुनो मोनो जे बुहुमाव थानाय मानसि माहारिया जेनै बे जुबिलिखौ खुङो नाथाय गुबुन गुबुन धोरोमारि आरो गुबुन गुबुनफोरा जुबिलि खुंनायनि आदबा गुबुन गुबुन जायो दायो नोंथांमोनहा ख्रिस्ट सिबियारि हिसाबै नोंथांमोनहा जुबिलिखौ मानो थाखाय खुंनाय जायो? निस्सय गुबुन गुबुन धोरोमफोर बा गुबुन गुबुन जायगाफ्राव बे जुबिलिखौ खुंनाय जायो जों खृष्टान हिसाबै बेखौ खुंनायनि गुदियानो जाहैबाय गोदो गोदायनिफ्रायनो बाइबेलाव बियो रोखा दं इजराइलारिफोरनि गेजेराव बियो गिबिथि खुंजेन जादोंमोन दा बेखौनो जों ख्रिस्ट फोथायारि जानाय हिसाबै बे मोनसे फोरबो फालिथायनि गेजेरजों जे 25 बोसोर जोंनि अर्थात जोंनि बे एडेनबारि मण्डलिनिखौनो लानानै आं बुंनो सानबाय 25 बोसोराव जे इसोरा जोंखौ खांबोबाय खांबोनायनि गेजेरावब्लाबो जोङो न'खर हिसाबै समाज हिसाबै धोरोमारि बिथिङावनो जा गुबुन गुबुन बिथिङाव जों मानसि हिसाबै माब्लाबा गेना गोरोन्थिखौ जों खालामो नांलाय खमलाय जों खालामफ्राङो दा बे जुबिलिया मोनसे इसोरजों सोमोन्दो लाफिननाय बा गावजों गाव मोनसे निमाहा होज्लायनाय खेमा होज्लायनाय गोजामखौ गारनानै गोदान मोनसे आदब खायदाजों आवगायलांनायनि मोनसे फोरबो सोरबा माबा मोनसे दुखुआव दङमोनब्लाबो बे दुखुनि माबा मोनसे धारुवाफोर जादोंब्लाबो बेखौ नागारलायनाय पाप नागारलायनाय निमाहा होलायनायनि बे मोनसे फोरबो बेनिखायनो जों बेखौ खुंनाय जादों। नोंथांमोनहा दिनैनि नैबे मेहेरगोनां हाबाफारिखौ सानबैसेनि थांखिजों खुंनाय जादों? बे फारिलाइया दिनै बियो जागायबाय 2:30 बियो प्रग्रामाव होजादों बेनिफ्राय जोंनि गुबुन गुबुन फारिलाइया दा जानानै थांबाय आरो बे फारिलाइखौ दिनै 7 आरो 8 बे डिसेम्बर बेयो गाबोनसिम खुंजानाय जागोन बे साननैनि हाबाफारि लानानै। नोंथांमोना नैबे दिनैनि गिबि सानाव मा मा हाबाफारि लादों? बे गिबि सानावहाय जोङो बावैसो सिगां फ्लेग हस्टिं जों खालामबाय पेन्डेल अपेनिं खालामबाय आरो दानो बे समाव जोङो रंजानाय हिसाबै जोंनि फोथायारिफ्रा गोसोआव रंजानायजों हानजा सुरनो थाखाय जोङो हाबाफारि बेखौबो लानाय जादों बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामसिननो थाखाय जोङो मोनसे बेंक पार्टि दामग्रा हानजाबो लादेरनाय जादों जाहाथे जोंनि गोसोफ्रा बांसिनै जों रंजानो हाबावो।